सासे बारग' BLT नि मोनसे बुंनाय बाथ्रा आरो जाय बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो थाखाय आखायाव लादों जे बारग' BLT बिथाङा बुंथिदों जे बे समाव गोबां बारग' BLT फोरानो बे समाव हाजिरा मावनानै जागासिनो दङ आरो बे समाव बिथांमोना गुबुन जायगानि कम्पानिफोराव खामानि मावनानै गावनि जिउखौ सुंथागासिनो दं आरो जोबोदनो बिथांमोना बैसो जाबाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एक्स BLT बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव जे BTR सरकारनि जे नोजोर होनायजों बे समाव राजखान्थियारि भाबै फारागथि खालामालासिनो गोलाव समनि उनाव बे समाव BTR सरकारनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों नोजोर होनायजों दोलो आरो राजखान्थियारि दोलोफोरनि फारागथि खालामालासिनो बयबो रायजो राजाफोरनो बा थार मोनथायखौ 4 बोसोरनि गेजेरावनो होनो हानायखौ जोबोदनो मोनसे बाखनायदों बिथां बारग' BLT बिथाङा बुंथिदों जे बे समाव जोंनि गोबां सुबुंफोरानो गोबां दैदेनगिरिफोरानो हाजिरा मावनानै जायो आरो गोबां सुबुंफोरानो बा एक्स BLT बिथांमोना गुबुन जायगानि कम्पानिफोराव खामानि मावनानै जायो आरो बिथांमोनखौ बा बिथांमोननि जे दुखु खस्थ'खौ मोनथिनानै बे समाव BTR नि खुंगिरि प्रमद बर'आ 4 बोसोरनि गेजेरावनो जे आद्रा थानाय एक्स BLT नि जे अनसुंथाइ बे अनसुंथाइखौ बे समाव होफुंनाया जोबोदनो मोनसे बाखनायजाथाव होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एक्स BLT बिथाङा आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव BTR सरकारनि बेफोरबायदि हाबाफारि लानाया जोबोदनो मोनसे बाखनायजाथाव आरो BTR नि खुंगिरि प्रमद बर'खौ साबायखर बावनायखौ नुनो मोनदों। थारैनो रायखांनांगोन जे बे समाव BTR नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा जे गोख्रों नोजोर होनायजों बे समाव राजखान्थि दोलोफोरनि फारागथि खालामालासिनो बे समाव मैयानि सानाव 424 जे बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय मुंख्लं नखरनो बे समाव अनसुंथाइखौ राननानै होदों आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मुङै बा मुंख्लं जानाय बै सोमावसारनाय मुंख्लं जानाय 333 आरो बेनि अनगायैबो जे बारग' BLT बिथांमोननि 91 नखरनो बा नखरफोरनो बे समाव अनसुंथाइखौ गथायनाय जादों आरो बे गथायनायखौ मोनफुंनानै बे समाव सासे बारग' BLT बिथाङा बुंथिदों जे बे समाव गोलाव समनि उनाव BTR नि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा जे बिथांमोननि गोसोनि बा बिथांमोना जे लुबैनाय बा सानबाय थानाय जे बाथ्राखौ मोगथां महर होनायनि थाखाय साबायखर बावदों आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव जोंनि गोबां सुबुंफोरानो हाजिरा मावनानै जायो आरो गुबुन कम्पानिफोराव खामानि मावनानै जाहैयो आरो बे समाव BTR सरकारनि जे बेफोरबायदि अनसुंथाइ होनाय बे अनसुंथाइ होनाया जोबोदनो मोनसे थुलुंगा जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बारग' BLT बिथाङा आरो बिथाङा मा आरोबाव बुंबावदों नोंथांमोननि गेजेराव बे समाव होनि फोरमायगोन जे BTR सरकार जोंहा प्रमद बर' सारा थांनाय जि BTC सरकार दङमोन बे समाव हाग्रामा महिलारि सारा गासैनोबो माने होजोबनो हायाखैमोन माखासे उसुबिदानि थाखाय दिनै प्रमद बर' सारा बिथांनि नाजानायनि गेजेरजों जिफोर माने हारिनि सोमावसारनायाव खस्थ' खालामबोनाय बै एक्स BLT बिथांमोननो थालांनाय जिखिनि माने एक्स BLT फोर अनसुंथाइ मोननो थाखाय बिथांमोननो जे इसेबां मोजाङैनो दिनै प्रमद बर' सारा होबाय दिनैनि बे माने मोनसे माबानि गेजेरजों प्रग्रामनि गेजेरजों बेखौ बिथांखौ बहुत धन्यबाद होदों आरो बिथांनि खामानिनि जि मावनाय हारि बेखौ जों एक्स BLT जानानै गोजोननाय खावलाय जोबोद गोजोननाय मोनदों जोङो एक्स BLT नि गथ'फ्रा गोबाङानो दुखुनांथाव सोरबाया हाजिरा मावदों सोरबाया माने कम्पानियाव खामानि मावनानै दंहैयो आरो जथेस्थ' बैसो जाबाय बेनिखायनो दिनै बर' सारासो बोसोरब्रैनि गेजेरजों बे गथ' माखासेफोरखौ जे जायफोरा माने अनसुंथाइ मोनाखैमोन बिथांमोनखौ जि अनसुंथाइ होबाय बेनि थाखाय जोबोद गोजोननाय बावो।